Ekko जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला केमस्रि जा हिर'इन जानोब्ला धोनि जा आइफन लानो गोसोब्ला थिखादार जा जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला बदनाम जा आइफन लानो गोसोब्ला भाइराल जा आदा आदा होनलायगोन फरचुनाराव गाखोगोन गुवाहाटीयाव जाहैगोन सिनेमा शुटिं लाहैगोन हटेलाव जाहैगोन बेनिफ्राय जोंनाव बर' समाजाव सोरनाबा फिसा सानै गोनाङा सेंग्राजों खालांनाय आरो हिनजाव गोनांखाया सोरबा सिख्लाखौ लाना खारनाय जागासिनो दङ खिन्थु बर' समाजा बेखौ दा माने नुथ'वाखै इलेक्सन खाथि खाथिबासो नुयो बिसोरो बिदिखौ बिसोरबो बिराद हारामि साहित्य'बा माला खबर मोनगोन बेखौ उनाव मिथियो फुटबलाव लेंहरगोन आब' आब' होनलायगोन ठिकादारफोरजों लोगो हमलायगोन बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार लालायलायगोन दारागावआव बेरायगोन बङाइगावआव बेरायगोन गुवाहाटीयाव बेरायगोन दुब्लिगावआव बेरायगोन बेनिफ्राय समाजनि बाथ्राखौ बुंहोला दाना दोननाय नोंखौ रावबो सायथोनो रोङै जादों गायगायावनो गंरायदों हिनजावखौनो रोङै जादों माने सिगाङाव सोरबा हिनजावा सोरबा हौवाजों खारलाङोबा जोंना बर' समाजा बिसार खालामोमोन दा बर' समाजा अबाव गोमाना दं नागिरनांगौसो जाना दं दा बर' समाज दंमारना गैमारला मालाबा नोंथांमोना नागिरना मा होनो खिथाहर बाथ्राया बेनो आरोखि ओमफ्राय जेब्ला इलेक्सन खाथि खाथि जायो नैबेनि थाखाय बिसोर खावब्ला खावा नुजायो बे जाबाय हारामि सभाब साहित्य होन सभाब आं रावखौबो बिदिखौ मिथिया आं दा रोंखायो सिदा खोथा समाजनि बाथ्राखौ बुंहोला दाना दोननाय नोंखौ रावबो मानिला सायथोनो रोङै जादों जायगायावनो फरायदों बेनिफ्राय Good night and thank you. Love you, Duli. Thank you so much.